Excited dah? Excited. First time. Halo. Bos lo kak. खुलुमबाय रायजोफोर जोङो सलो दिल्लीयाव ओंखारबाय नै बस गोजाखा गिबियावनो आंनि ब्लगखौ बरायजेनबाय दिनै फार्स्ट ब्लग जागोन फार्स्ट दे जागोन जों रुमनिफ्राय ओंखारबाय दा आं गुवाहाटीयाव दंफैयोमोन आरो ओमफ्राय दा ओंखारजेनबाय नै रुमाव ओरै बसमोन दं नै जों हले दिनै बिरबाय बिरबाय सोलाखिना Excited dah? Excited. First time. Halo. जोंना बेनो बस खाजोब जोंना बेनो ओंखारबाय नै जागायबाय चलो दिल्ली bos lo kak bos ya video बानायना हरलांनो bos Roni kata nih bos दिल्ली bos kok kan mulai tadi mas आज मैं तो दिल्ली पहुंच ब्लॉग लाने ना 4 बजे पहुंच जाऊंगा दिल्ली एयरपोर्ट बिराद गिदिर जों गाखोहां जाबाय नङा होमबा गाखोहां जाबाय लाइनावनो बिराद गोबाव थानांबाय और कैसे मोटा कैसे मतलब रेट कैसे पड़ता है lunch time सौफैबाय रायजोफोरजों सौफैनायनि देखायबाय आं मोनसेनो लेन्डिं जासिगोन सौफैनायखौ देखायबाय आं एसे रायजोफोर सौफैबाय दिल्लीनि आगान बाजोबनो हाबाय दा सौफैबाय
फाइनालि नै जाबाय लांदां फटकथ' लानांसिगोन होनदो खेबजागोन मोनसेबाबो खेबजागोन ओमफ्राय जे दा बास गाखोसिगोन बास गाखोसिगोन एबार ये दिल्ली का नजारा गेसनिसो मालाय बुंबाथाय गैला लक जाबाय नालाय आं सोनारैबो भिडिअआनो आधा गाज्रि जाबाय आदा सोबनो होनांगौथाय आंनाव दावराव होजोबगोन हाब जोंबा गोजोननिफ्राय जों लाबोदों ने सिमाबो Don नुदों नोंखौ One not filling that. Bro, yang nabi kah bro? Big nager bang mana sih nama? Wah, namun gerbai. Saya ni big nager bang mana? Bro big alai. Bro big ah? Big ni dia ini nang. Ini nungah. Hathawai je. Boy, manusia, boy je. Dah. Bisyang mah aku mau nagri dah sih mbak bikone. Hah? Metro nih, थांनो हायो. औ. Ini video bikin rajafor room moonbai oमफ्राय रेस्ट लानोसै दसे एकदम बिराद मेंग्लिबाय माबानिफ्राय मेट्र' गाखोबावबाय बेनिफ्राय बिराद खस्थ'यै गारि नागिरबायनानै थाबायबायनानै हटेल नागिरबायनानै मेंग्लिजोबबाय दा रेस्ट लानोसै गाबोन प्रग्रामा माबायदि जायो बेखौ देखायनो लांनो नाजानोसै नोंथांमोननो बेखिनियानोसै भिडिअ